मोब्लिबजों 50 बोसोर बैसोनि मैदेर थैदों। अदालगुरि जिल्लानि नयन रेन्ज आरो हरिसिंगा थानानि बेंखनाव थानाय सोरां हादर गामियाव हरनि समाव आदार नागिरनानै फैनाय मासे मैदेरा मोब्लिब थाराव नांनानै थैयो। रायजो राजाफोरा फोरमायनाय बायदिब्ला मोब्लिब बिफाननि सांग्रांथि गैयै खामानि मावनानै थार आरो खुन्थियाखौ मोजाङै खालामनानै होयैनि जाउनाव बे जाथाया जानो मोन्दों होननानै फोरमायो। जाथाय जायगायाव पुलिस डिपोजों लोगोसे हाग्रा बिफाननि मावसुमाफोर आरो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोना नुजाफैदोंमोन। हाग्रा बिफाननिफ्राय PM खालामनानै फबनायनि लाहार फाहार खालामगासिनो दं। जाथाय जानाय जायगायाव थांनानै बिटिआरनि लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा खौरां लाहैयो आरो दुखु मोननाय फोरमायथियो। सोरां हादोरनि गामियाव मोनसे दुखु गोनां जाथाय जालांबाय। बेनो जाबाय थांनाय हराव प्राय 8टासो बाजियाव बे मैदेर मासे एक्सिडेन्ट जानानै थैबाय। 1 नं घाग्रा खिन्थु ओरैनो सोरां हादोर होननाबो बुङो बेवहाय। सरासर बे गामियाव प्राय मैदेर फैबाय थायो, 6टा 7टाहालागै फैयो आरो बिदिनो जानानै थाङो। बिदिनो जानो फैदोंमोन खोमा, खिन्थु बेवहाय जि जायगायाव हाथिनि फालो दंमोन बेवहाय इलेक्ट्रिक कारेन्टबो दंमोन आरो बे गाहायखाय हयथ' सुमफ्राम फिथाइ जानो होननानै मादोंमोन, बे गाहाय जाबोनानै तारा गाहाय जाबोनायखाय बेयाव नांनानै एक्सिडेन्टेलि मैदेरा थैबाय। आरो बे जोबोद दुखु गोनां बाथ्रा। बेखे मैदेरा जोंनि आसामनि हाग्रामानि मोनसे सम्पद आरो बेखौ बेबायदि खहा जायोब्ला जोंनि आसामनिनो भारतनिनो मोनसे खहा जायो। बेनिखाय आं बेखौसो खावलायनो सानो बे इलेक्ट्रिसिटि डिपार्टमेन्टआ जाहाथे बे तारफोरखौ खोला तारनि जायगायाव सोलायनानै बेखौ जाहाथे राबार कटेड तार बाहायो, जाहाथे अब्ला अन्तत मानसिनो नांबाबो मैदेरफोरनो जिब जुनारफोरनो नांबाबो बे खहा खालामनाय नङा। जे खोला तारमोन बेनिखाय मैदेरा बेखौ दांफ्लांदों आसलथे बेवहाय एक्सिडेन्टेलि थैबाय आरो बे जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां बाथ्रा। बेखौनो खावलायनोसो सानदों बेखे एपिडिसननि जायफोर अथ'रिटि बिथांमोना जाहाथे हल आसामावनो जेसेबां इलेक्ट'रेट एरिया बेवहाय जिखिनि तार बाहायो बेखौ जाहाथे राबार कटेड तार बाहायो, जाहाथे एक्सिडेन्ट जाया आरो अन्तत सोरबा मानसिफ्रा दांबाबो जिब जुनारफोरनो नांबाबो जाहाथे थैनायनिफ्राय बासिनो हायो। दिनै जोंहा बेबायदि खोला तार थानायखाय थैदों, नङाबा हयथ' बे राबार कटेड तार जानायबा थैनाय नङामोन।